साख्रि बुङोब्ला माखासे साख्रिखौ मावोब्ला ओरैबायदि मावनांगौ बिनि बेथना 2 लाखनिबो बारा जानांगोन बा 1 लाखनि गोजौआव जानांगोन अब्लासो नों माबा मोनसे समाजाव गोहोम खोलैनो हागोन। आङो बेखौनो बुङो साख्रिया गावनि न'खरजों लोगोसे गावखौल' मोजां मोनसे प्लेटफर्माव लाखिनो हायो आरो जोंबादि आबाद मावनानै 150 बिगा आबादाव गैयाबाबो 20 निफ्राय 25 न'खरा थांनानै दङ। दा सोरबा साख्रिया मानसिया बेबायदि खामानिखौ मावनो हानाय नङा। बेनिखायनो आंहा बेयाव गोजोननाय दङ आरो आंनि आन्दाराव जे 20-25 न'खरा थांनानै दङ बेयाव आं आरो बेनिख्रुइ बांसिन गोजोननाय दंबावो। आबादा थालिरनि अनगायै आंनाव फाथो आबाद दङ 30 निफ्राय 35, ओमफ्राय माइ आबादबो दङ आरो नैबे फैबाय थानाय समाव आङो जुखाम आबादखौ 50 बिगा मावनो नागिरदों। नोंथाङा लाइमोनफोरनो मा मेसेज होनो सानो? नोंथाङा सासे सोलोंथाइ गोनां लाइमोन आरो सोलोंथाइ गोनां सासे आबादारिबो साख्रिनि उन नागिरो लाइमोनफ्रा, नाथाय नोंथाङा मा मेसेज होनो सानो बे बेलायाव? साख्रिखौ नागिरनांगौ आं बेखौ बुङाखै जे जोंनि फरायनायनि थांखियानो गासिनावबो साख्रिल' आरो जोंनि न'खरफ्रावबो बेनो बे फरायनानै आंखौनो न'खरा दासिमबो अबजेक्सन होयो। आं 150 बिगा जे आबाद मावनानै दङ फरायनानै एसेबां फरायनानै मानो साख्रि नागिरासै? न'सुंसेनि मानसिफ्रा साख्रि मोनजोब्बाय, आं गोसोआनो गैया। थारमाने बेनो साख्रिजों गासिबो साननायखौ जाफुंजोबनो हाया। आबाद मावनायनि गेजेरजों गोबां नोङो खालामलांनो हाबाय थागोन, जाथिखौ नों सिबिलांनो हागोन, बर' न'खरखौ नोङो गोजौ फारसे लांनो हागोन, बेखार जेंनाखौ नोङो सुस्रांनो हागोन, गासिबो माने गोसोबायदि मावनो हायो आरो बेयो आंनि निजा नङा। आरो आबाद मावनो गोसो दंब्ला निजा मोनसे हा थालायनाङा, बेयो मोनसे ससाइटिनि आन्दाराव लिस्टआव लानानै मावबाय थानाय आबाद। आरो सासे मानसिनाव जे 100 बिगा 50 बिगा हा थानांगौआ धेमालि बाथ्रा नङा। बेनिखायनो लाइमोनफ्रा आबाद मावनो होनोब्ला जोंनाव हा गैया जों माबोरै आबाद मावनो बेखौ मोनसे कुइसन खालामगोन। जोंना न'खराव रां गैया जों माबोरै आबाद मावनो बेखौ कुइसन खालामगोन। आं बेखौनो बुङो नोंहा मोनसे मोजां कुवालिटि दङबा, आबादनि सायाव नोंहा मोजां सोलोंथाइ दङब्ला नोंखौ हेफाजाब होनो उन गोबां मानसि आवगायबोगोन। आबादनि बिथिङाव होनोब्ला आङो गुबुन मोनसे जेबो सिन्था गैया। आंनि सिङाव 100टा बर' न'खरा खामानि मावनानै मोनजानांगौ, बै न'खरफ्रा मोनसे मोजां प्लेटफर्मआव फैनांगौ। दासिमबो सोरनिबा न'खराव माइरं गैयैनि न'खराव दावराव दावसि जायो, थाव संख्रि बानलु बायनायनि दावराव दावसि जायो, बैफोर न'खरफ्रा जाहाथे साबसिननिफ्राय हामसिनाव फैयो, अब्लानो आंना बेयावनो जथेस्थ' गोजोननाय दं। आं गुबुनफोरबायदि माने गोबां गिदिर गिदिर माहाजोन जानायनि आंनाव सिमां गैया। मार्केट बुङोब्ला मार्केटआ आंनि बागानानो मार्केट, आं बेखौ खनले खनले बुंबाय थागोन। बेफारिनि जेसेबांनाखि थालिर गोनांथि जायो बे आंनि बागानावनो दङ। बिसोरो जेसेबां नांगौ बे कुवालिटिनि सायाव डिपेन्ड खालामगोन दामा।